BPF दोलोआ थामथि नाम्बारावबो फैया। BPF थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना खुनु कन्टेस्टआवनो फैया। BPF दोलोआ कन्टेस्टआवबो फैया। आथिखालाव BPF नि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमबाय। लबो फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय। उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्तिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJP नि गोजा। फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव BPF आ बांसिन जिर' जागोन। जिर'नि अनगायै BPF दोलोआ जेबो जाया। हाग्रामा महिलारि आरो BPF नि सोद्रोमाफोरनि साननाय हनायफोरा पजिटिभ नङा। BPF दोलोआ नेगेटिभ बाथ्रा बुंनानैनो सरकार सालायनो नागिरो। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ UPPL आरो BJP आ दरं उदालगुरि बियाबखौ लानानै मोनसे जर'खा सावरायनाय जथुमायाव BTR नि CM प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायहरनाय बायदिब्ला UPPL दोलोआ फैगौ बिसायख'थियाव देरहानाया रोखा जाबाय। UPPL दोलोआ दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननै बियाबाव देरहागोना 100% रोखा जाबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां प्रमद बर'आ बुङो। बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। बिथाङा बुंबावदों दि आथिखालनि समाव नेगेटिभ बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरखौ रायजो राजाफोरा रावबो मोजां मोना। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां BTR नि CM प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। दरं उदालगुरि लोकसभा समस्तिखौ लानानै जुथायै मिटिं जिरायदों। सेकेन्ड मिटिं बिनि सिगाङाव गरायसराव जादोंमोन आरो बे सावरायनायाव मोननै दोलोआ फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बेनि थाखाय जोङो सावरायनाय जादों आरो बे समस्तिया जोबोद मोजाङैनो देरहागोन। देरहानायावथ' जेबो सन्देह गैया। नाथाय गोबां भटआव बोरैहाय देरहानो हायो बेनि थाखाय मोननैबो दोलोआ खौसे जानानै बोरै खामानि मावनो हायो बिनि सायावनो दिनै मन्त्रि अशोक सिंघाल, MP दिलीप शइकिया, डिप्युटि चिफ जोंहा गबिन्द बसुमतारी आरो गोबां जोंनि EM, MCLA, MLA बयनिबो प्रेजेन्सआव जोबोद मोजां मोनसे मिटिं जालांबाय आरो बेवहाय आप टु बागानपारा जिखिनि जोंनि बिबानगिरिफोर दङ ब्लक लेभेलसिम BJP नि मण्डल लेभेलसिम गासैबो बेवहाय एटेन्ड थादों आरो बे मिटिंनि उनावनो बयबो फिल्डआव जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन आरो क'क्राझार आरो मंगलदै मोननैबो दरं उदालगुरि मोननैबो समस्तिखौ जोबोद मोजाङैनो देरहानायनि थाखाय प्लान पलिसिफ्रा अलरेडि जाबाय। देरहागोना बेसेबां रोखा BPF नि दैदेनगिरि बिथांमोनाथ' दाबि खालायदों गावसोरनो 100%। BPF आथ' थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना खुनु कन्टेस्टआवनो फैया। ओरैनो बुंनो हायो आगोलावबो फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय। उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्तिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJP नि गोजा। सासेल' MCLA दङ। स' बिथांमोना MLA बो गैया। 2 MLA दङ। बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा। दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF आ जिखिनि दङ बियो जिर' जागोन बेनिख्रुइ आरो बांसिन जेबो जाया। BPF आ दाबि खालामदों जे 14टा डिपार्टमेन्टखौ बा बिफानखौ BTC आरो माने आसाम सरकारनो मावफिनबाय। बेफोरो माने बाथ्रा गैयिनि बाथ्रा बुंनाय। अलरेडि उइथड्रबो बिनि अर्डारखौनो केन्सेल खालामनाय जाबाय बयबो नुदों। दा नंखायनो हाग्रामा महिलारि आरो BPF नि मानसिफोरनि मेलेमाव साननाय हनाया पजिटिभ नङा। ओंखायनो नेगेटिभ खोथाफोरखौ मोजां मोनो बिथांमोना नेगेटिभ खोथा बुंनानैनो राजखान्थि खालामो। खिन्थु दानि समाजाव दानि जे राजखान्थियाव दानि जे समाजनि परिबेसाव नेगेटिभ खोथा बुंग्रा मानसिफोरखौ मोजां मोना। बास्तब नङै थार नङै बाथ्राफोरखौ बुंग्रा मानसिफोरखौ मोजां मोना। दा नंखायनो जोंनि जि जार्नि जोंनि जि आवगायलांनाय जोंनि जि हाबा मावनाय बियो गोख्रोङैनो जाफुंसार महर मोनगोन बेखौ जोङो गोरायै बुंनो हायो। जुजिनाया माजों जागोन? रावजोंबो जुजिनाय गैया। ओरैनोथ' देरहाखाना दोङो बुरजा भट मोननो थाखायसो खामानि मावदों। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।